UB status mix. Hi agay, मा खबर? Hello abo, good evening agay. Celine Jowar. Hello, hi Selima. Godansो नामा? SB music video. Hi abo, hi agay, मा खबर? ओमफ्राय फुंजा नार्जारि. Hello, hi agay. Thank you so much आरोना आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय. UV status mix मोजांनो आब'. मोजाङानो आब'. आंहाबो दा मोजांथ' आरोना. SKR जोलै. हेल' आब'. मा खबर? मोजां आगै? नोंहालाय मा खबर? अननानै खोन्थाहरदो. र' आं माबा खालामना होनि. आरबि इउटुब चेनेल. हाय फ्रेन्ड, बहानि नों? औ आङो बाक्सानि आरोना, बरपेटा रडनि. ओमफ्राय नोंलाय बहानि? अननानै खोन्थाहरदो आरबि इउटुब. पागल गुड इभिनिं बाजै, गुड इभिनिं. मा खबर? मा ओंख्रि जाखो दिनै? खोन्थाहरदो गोसोखां आगै. गबिन्द सरगियारि अफिसियेल. हेल' आब'. हाय आगै, मा खबर? गबिन्द सरगियारि. मा ओंख्रि जानाय? अननानै खोन्थाहरदो आरोना. धेकियाजुलि ब्लगार. हेल' हाय आगै, मा खबर? थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय बयनिसिमबो आरोना. अननानै लाइक होआखैब्ला लाइक होनानै होदो आरोना. इउबि स्टेटास मिक्स. मा ओंख्रि जानायमोन आब'? जोंहा दिनै माबामोन आरोना, मैद्रु, ओमफ्राय दाउदै एवनाय, ओमफ्राय आलु एवनायमोन. भुमिका बसुमतारी. मा ओंख्रि जानाय आब'? जोंहा दिनै मैद्रुखौनो होनजासिगोन आरोना. मैगं एवनाय, ओमफ्राय दाउदै एवनाय. SKR जोलै. मोजां आंनाबो आब'. औ जोंहाबो मोजां दंथ'यो आरोना आगै. ओमफ्राय कृष्णा दिउरि. गुड आफ्टारनुन आब'. गुड आफ्टारनुन आगै. थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय. आरबि इउटुब चेनेल. आंबो बाक्सानि फेन. औ नंगौ नामा? बाक्सा अबे जायगानि आरोना? अननानै खोन्थाहरदो. जुनु बर'. हाय आब', मा खबर? औ मोजां दंथ'यो आगै। ओमफ्राय नोंहालाय मा खबर? अनन्त क्रिएसन. हाय आब', मा ओंख्रिमोन? जोंहा दिनै मैद्रु आरोना, लगाय गथाय लाइ होरि, ओमफ्राय दाउदै एवनायमोन आरोना. जुनु बर'. कृष्णा अनोब्ला फेन जादो। जोंहा जुनु आगैया कृष्णाखौहाय फेन जानो थाखाय खावलायहरदों आरोना. अननानै फेन गैयाबा खालामना होब्लानो जाबाय। इउबि स्टेटास मिक्स. गोथावानो दे आब'. औ नोंसालाय मा ओंख्रिमोन आरोना आगै? कृष्णा दिउरि. मा होनदो इयो? बुजियासै आङो। कृष्णा दिउरिखौ सुइ ना मा होनखो? बुजियासै आरोना। अननानै खोन्थाहरफिनदो। क्रेजि नार्जारि. हाय बिउटिफुल बाजै. मा खबर आगै क्रेजि? मा ओंख्रि जाखो? अननानै खोन्थाहरदो आरोना। तुलुमनि बर'. हेल' आब'. हाय आगै, दिनै मा ओंख्रि जालायखो? अनना खोन्थाहरलायदो। कृष्णा अनसुमै. हाय फ्रेन्ड, मा खबर? औ मोजां दंथ'यो आंहा। ओमफ्राय नोंस्रालाय मा खबर? जुनु बर'. धेकियाजुलि प्लिज फ्रेन्ड जादो। जोंहा जुनु बर'आ धेकियाजुलिखौ फ्रेन्ड जानो थाखाय खावलायहरदों आरोना. अननानै फ्रेन्ड खालामना होब्लानो जाबाय। कृष्णा एन अनसुमै. मा ओंख्रि जाखो फ्रेन्ड? औ जोंहा मैद्रु, ओमफ्राय दाउदै एवनायमोन आरोना। ओमफ्राय नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो? अनना खोन्थाहरदो। क्रेजि नार्जारि. चेनेलखौ ब्लु खालाम बाजै। ब्लु अबाव मोन? हेल' बाजै। थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। जुनु बर'. हामा मानोबा हामा जाखो आगैना? मानो हामा आगै? अननानै हायोब्ला खोन्थाहरदो आरोना। आरबि इउटुब चेनेल. आं बागानपारानि फेन। औ माबा बागानपारानि आरोना, नलबारिथिंनि जानांगौ।
इउबि स्टेटास मिक्स जोंहा टमेट'जों नासोमोन आब' औ नंगौ नामा आगै गोथावसो नोंसासो क्रेजि नार्जारि खोन्थानो लाजियोलै आं खोन्थानो लाजियोलायनो मानोबा खोन्थानो लाजिलायखो दाबा आर बि इउटुब चेनेल आं नोंखौ कल खालामगोन र' दा फेन औ नंगौ नामा आंनि नाम्बार दंखायो आरोना जुनु बर' अनन्त फेन गैयाबा फेन जादो आंबो बेक खालामगोन जोंहा जुनु आगैया अनन्तखौ फेन गैयाब्ला खालामनो थाखाय खावलायहरदों आरो ना बेक खालामगोन होनना बुंहरदों अननानै अनन्त आगैया थाङाखैब्ला खालामना होब्लानो जाबाय तुलुमनि बर' गोदान बोसोर फैथारबाय लोगोफोर हेपि निउ इयार एडभान्स औ गोदान बोसोर फैथारबाय आरोना गोजाम बोसोरा थांसिगोन अननानै गाजा गोमजायै एन्जय खालामदो हेपि निउ इयार आंनिसिमबो आरोना बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो गोदान बोसोरनि गाहाम हामग्लायनायखौ बावहरनाय थाबाय सिगाङावनो अनन्त क्रियेसन अननानै आंनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर औ जोंहा अनन्त क्रियेसन चेनेलखौ जाय साबसक्राइब खालामाखै अननानै खालामना होदो आरोना क्रेजि नार्जारि बागानपारा मा जायगा आरबि जोंहा क्रेजि आगैया आरबिखौ सोंहरदो आरोना बागानपारा मा जायगानि होननानै एसकेआर जोलै आब' गुमैया मा खबरा गुमैयाबो दङ आरोना आगै ओमफ्राय बियो गामियाव थांलायबाय बियो मोजाङानो दंथ'यो दे आगै जुनु बर' अल फेन्स आंजों फेन्स जादो आंबो बेक खालामगोन जाय फेन्स गैलाया अननानै खालामलायदो आरोना ओमफ्राय बेक खालामफिनब्लानो जाबाय फुंजा नार्जारि जुनु बर' सापर्ट खालामदो दे आंखौबो जोंहा फुंजा नार्जारि आगैया जुनुखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना जुनु बर' आगैखौ जन लिजा ब्लग्स फुल बिबार हरदों बेनिफ्राय माबा हरदों आरोना थेंक इउ स' माच जन लिजा ब्लग्स आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय बर' नङा जानांगौ कृष्णा दिउरि आंनि चेनेलाव थांगोन कमेन्टस खालाम आं चेक खालामगोन लोगोफोर औ जोंहा कृष्णा दिउरिखौबो जाय चेनेलाव कृष्णा दिउरिखौ जाय साबसक्राइब गैया अननानै साबसक्राइब खालामना होदो आरोना क्रेजि नार्जारि फुंजा नार्जारि मा खबर जोंहा क्रेजि नार्जारिया फुंजा नार्जारिखौ मा खबर सोंहरदों बेनिफ्राय जुनु बर' एक्सिडेन्ट जादो आं भिडिअ होदो नायबानो मोनथिगोन नंगौ नामा आगै एक्सिडेन्ट जादों आरोना माबायदि जाखो एक्सिडेन्टआबा माबायदि जानो मोनखो आगै गोसायैनो जादों नामा अननानै खोन्थाहरदो आरोना मोजाङै ट्रिटमेन्ट ला आरो दायो थान्दा बोथोर थान्दायाव बहुद खस्थ' आरोना ओमफ्राय आगै माबायदि जानो मोना आरोना अननानै हायोब्ला खोन्थाहरदो फुंजा नार्जारि क्रेजि नार्जारि मोजां जोंहा फुंजा नार्जारिया क्रेजि नार्जारिखौ मोजां होनहरदों आरोना जुनु बर' आंनाव कमेन्ट खालामना दोन जुनु बर' आगैया गावनाव कमेन्ट खालामना दोनहरनो थाखाय खावलायहरदों आरोना क्रेजि नार्जारि कमेन्टस थायाखै ब्र' आंना नोंनि भिडिअआव दिनै गोबां कमेन्टस खालामबायना मानसिफोरनियाव औ जोंहा आगै क्रेजिना कमेन्ट थायाखैनो आरोना गोबां कमेन्ट हरनायनि थाखाय बिदिनो जायो आंनाबो मालाबा माने मालाबाथ' गोबां कमेन्ट हरो थेवबो जाया आरोना ओमफ्राय मालाबा माने पुरुना भिडिअफोरखौ नायबाथाय जायो खोमा आरोना आंबो बहुद बिदिनो गाइडलाइन ओंखारजाबाय बिराद बोसोरसे गाहाम थांनाय खायसे कमेन्ट हरजायाना सापर्ट खालामबा कमेन्ट हरनो होयो नालाय खायसे बिराद पुरनाफोरा हरजाया खोमा आरोना आं हमना मोनबाय आरोना बिदि खननै खनथामसो जाजाबाय आंबो पागल आं ओंखाम जानोसै बाय दाबो जायाखै नामा आगैया गोसोखाङा दे जादो होमब्लालाय जुनु बर' आंना लोगोफोर सोर आंजों फ्रेन्ड गैया फ्रेन्ड जादो फै होनहरदोंमोन आरोना तुलुमनि आगैया फुंजा नार्जारि जुनु बर' दे होनहरदों क्रेजि नार्जारि जुनुखौ सापर्ट खालामबाय कमेन्टस खालामदोंमोन नाथाय कमेन्टस थायाखै जोंहा क्रेजि नार्जारि आगैया जुनुखौ सापर्ट खालामबाय होनना बुंहरदों आरोना कमेन्ट थायाखैनो
बेक खालामफिनना होब्लानो जाबाय। पागल पागल तुलुमनि आं थांनि र' लोगो जानांगौब्ला नोंनि खाथियाव। औ जोंहा पागल आगैया तुलुमनि आगैनि खाथियाव थांनांदो आरोना लोगो जानो थाखाय खाथियाव थांदो लोगो जानो। जन लिजा ब्लग्स स्रायनो दोंसे सल' खनदो मेदाम। औ माथो बर'सो लायो आं माबा सौरा रखमसो मोनदोंमोन आरोना। आं सल' खननो रोङालै हानायबा खनसिगौमोन। सोरबाहाय रोंगौब्ला खननानै हरदों आरोना। तुलुमनि बर' पागल पागल फैदो होनहरदो जोंहा आगै तुलुमनिया। जेपि ब्लग हेलौ आब' आंहा दासो औ दे आगै थेंक इउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। जेपि ब्लग एसआर एन्टारटेनमेन्ट हेलौ फ्रेन्ड औ हाय कि खबर मर लाइफ स्ट्रिमाव राहारबाय थेंक इउ स' माच। पागल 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 नोंनि खाथियाव थांबासो फ्रेन्ड जानो हागोन आं तुलुमनि। औ खाथियाव थांदो ओमफ्राय आगै तुलुमनियाबो लिंहरदो आरोना। खाथियाव थांब्लासो फ्रेन्ड जानो हागोन। जेपि ब्लग जुनु बर' आं थांगासिनो दे। जोंहा जेपि ब्लग आगैया जुनु बर'खौ थांगासिनो होनना बुंहरदों आरोना। जुनु बर' अके क्रेजि आं चेक खालामनि र'। जोंहा जुनु बर' आगैया क्रेजि आगैखौ चेक खालामनि होनना बुंहरदों आरोना। क्रेजि नार्जारि मा जाखो होनना बुंहरदों। आंहा नेटआ बिराद स्ल' गेजेर गेजेर बिराद दिगदार होयो आरोना। जुनु बर' जेपि अके फै। जोंहा जुनु बर' आगैया जेपिखौ फै होनना बुंहरदों। तुलुमनि बर' पागल पागल अके होनहरदों जोंहा तुलुमनि आगैया। बेनिफ्राय क्रेजि नार्जारि आंखौबो सोरबा लादो। जोंहा क्रेजि नार्जारि आगैया आंखौबो सोरबा लादो होनना बुंहरदों आरोना। सोरबाफोर लोगो नांगौबा लादो आरोना। ओमफ्राय जन लिजा ब्लग्स मा नेट प्रब्लेम नामा? औ आंहा नेट प्रब्लेम आरोना। नेटआनो गिदिंबाय थायो। नेटआ प्रब्लेम होबाय थायो आंना। तुलुमनि बर' जुनु बर' आंखौबो सापर्ट खालामदो। जोंहा तुलुमनि आगैया जुनु बर'खौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना। सापर्ट खालामनायजों लोगोसे भिडिअफोरखौबो वाच खालाम आरोना। वाच खालामनानै सापर्ट खालामब्लानो जाबाय अब्लासो वाट्सआबो जागोन नालाय। अनन्त क्रियेसन 107 साबसक्राइबार मोनबानो आंनि चेनेला 1K जाथारसिगौमोन। लोगोफोर अननानै सेयार खालामना होथारदो। लोगोफोर आंनि चेनेलखौ औ जोंहा अनन्त आगैना 1K जासिगोन आरोना। अननानै जाय जाय सापर्ट खालामाखै सापर्ट खालामना होदो आरो लाइक सेयार खालामना होब्लानो जाबाय अनन्त क्रियेसन चेनेलखौ आरो दे अननानै। जुनु बर' जन लिजा प्लिज सापर्ट खालाम। जोंहा जुनु बर' आगैया जन लिजाखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना। जन लिजा अननानै सापर्ट खालामदो। फुंजा नार्जारि जुनु बर' सापर्ट खालामबाय आं कमेन्टबो हरबाय दे। जोंहा फुंजा नार्जारि आगैया जुनु बर'खौहाय सापर्ट खालामबाय कमेन्टबो हरबाय होनना बुंहरदों। चेक खालामब्लानो जाबाय गाबोन बेक खालामब्लानो जाबाय आरोना। जुनु बर' तुलुमनि कमेन्टस खालामहर। जोंहा जुनु बर'आ तुलुमनिखौहाय कमेन्ट खालामहरनो थाखाय खावलायहरदों आरोना। जन लिजा ब्लग अके जुनु मेदाम जोंहा अके होनहरदों जन लिजा ब्लगआ जुनु आगैखौ। तुलुमनि बर' जुनु बर' अके होनहरदों जोंहा तुलुमनि बर'आ जुनुखौ। लेबार पाग्ला लेबार पाग्ला नामा एसे मोसाबाजै औ आंखौ मोसानो हादों नामा? दायो मोसानो हाथ'नाय नङा आरोना आगै थेंक इउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। लेबार पाग्ला आगै एसपि स्टेटास हाय होनहरदों। हाय आगै मा खबर मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरलायदो। जुनु बर' लेबार मा खबर आंनिखौबो सापर्ट खालामबायना सोंहरदों। जोंहा जुनु बर'आ लेबार आगैखौहाय सापर्ट खालामबाय नामा सोंहरदों आरोना। एसपि स्टेटास अननानै आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामदो आं बेक खालामफिनगोन। जोंहा एसपि स्टेटास आगैया गावनि चेनेलखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना। बयबो जाय जाय एसपि स्टेटास आगैजों सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होलायदो। सापर्ट खालामलायदो गावजों गाव। जुनु बर' फुंजा थेंक इउ सापर्ट खालामनायनि थाखाय होनना बुंहरदों। जोंहा जुनु आगैया फुंजाखौ थेंक इउ होनहरदों सापर्ट खालामनायनि थाखाय। बिटु ब्लग्स हेलौ आब' औ हाय आगै बिटु थेंक इउ स' माच आरोना आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। ओमफ्राय मा खबर आरो मा ओंख्रि जाखो दिनै अननानै खोन्थाहरदो आरोना। लेबार पाग्ला सिख्लाफोर गैया नामा बाजै?
जानो दे इसोरो सिख्ला नङा खोमा दे गासैबो हाबा जानाय गोजासो आरोना सिख्लाफोर फैथ'वाखै दायो फैबाथाय नुगोन र' फुंजा नार्जारि अनन्त क्रियेसन सापर्ट खालामदो दे जोंहा फुंजा नार्जारिया अनन्त आगैखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना एस बि स्टेटास दालि अमासो आब' नंगौ नामा गोथाव आरो आगै अमा बेदर जे बड' स्टेटास हाय आगै मा खबर दिनै मा ओंख्रि जालायखो अननानै खोन्थाहरदो आरोना जे बड' स्टेटास फुंजा नार्जारि जुनु बर' वेलकाम होनहरदों जोंहा फुंजा नार्जारिया जुनु बर' आगैखौहाय एस पि स्टेटास लाइक दान आब' औ थेंक इउ स' माच आरोना एस पि स्टेटास आगै लाइक होनायनि थाखाय आरो अननानै सोरबाफोर लाइक होआखैब्ला लाइक होनानै होदो आरोना बिटु ब्लग आं चेनेलखौ एसे सापर्ट खालामनो थिन आब' औ जागोन दे जोंहा नै बिटु ब्लग आगैखौबो जाय अननानै सापर्ट गैयाब्ला सापर्ट खालामना होदो आरोना बिटु आगैखौ जाय सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो गासैबो ओमफ्राय आगै बिटुआबो बेक खालामफिनखागोन पागल सिख्ला गैया बुरैफोरसो दं लेबार पाग्ला औ बुरैफोर गोजासो सिख्लाफोर फैथ'वाखै जोंहा जाखांबाय नामा गोसोखां आगैया मा ओंख्रि जाखो अनना खोन्थाहरदो अनन्त क्रियेसन जागोन फुंजा जोंहा अनन्त आगैया जागोन होनहरदों जुनु बर' पागल प्लिज फेन जादो दे जोंहा जुनु बर'आ पागलखौ फेन जानो थाखाय खावलायहरदों आरोना लेबार पाग्ला अनन्त क्रियेसनखौ आं सापर्ट खालामना होसिगोन जोंहा लेबार पाग्ला गैया अनन्त क्रियेसनखौ सापर्ट खालामसिगोन होनना बुंहरदों आरोना फुंजा नार्जारि अनन्त फैदो होनहरदों जोंहा फुंजा नार्जारिया अनन्त आगैखौ फैदो होनहरदों आरोना जेबोद स्टेटास खबरा मोजांथ' आब' ओंखाम जाथ'वाखैनो अ दाबो जायाखै आरोना आगै एस बि स्टेटास जाय आंखौ सापर्ट खालामदों कमेन्ट हरना दोन आं 24 आवार्सनि उनाव बेक खालामफिनगोन औ जोंहा एस बि स्टेटास आगैखौ जाय सापर्ट खालामदों कमेन्ट हरना दोनहरनो थाखाय खावलायहरदों आरोना गाबोनो एबा 24 आवार्सनि उनाव बेक खालामगोन होनना बुंहरदों जास्ट फानि दिनैसो नुफिनलायबाय ना निउ इयारनि कंग्रेस थेंक इउ स' माच जास्ट फानि हेपि निउ इयार नोंनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय आरोना सारुक बर' हाय आब' मारै दं मोजाङैनो दङ आगै ओमफ्राय नोंहा मा खबर अननानै खोन्थाहरदो आरबि इउटुब चेनेल हाय फ्रेन्ड आं फैफिनबाय ओंखाम जादोंमोन औ थेंक इउ स' माच आरोना आरबि इउटुब चेनेल फैफिननायनि थाखाय मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो जुनु बर' जास्ट फानि नों गोदानब्ला फेन जादो जोंहा जुनु बर'आ गैया जास्ट फानिखौहाय गोदानब्ला फेन जानो थाखाय खावलायहरदों आरोना जास्ट फानि आगैया जुदि फेन अननानै सापर्ट खालामना होदो आरोना दिबि बसुमतारी नाइस आब' थेंक इउ स' माच आगै दिबि बसुमतारी आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो आगै दिबि बिटु ब्लग थेंक इउ आब' थेंक इउ स' माच आगै बिटु ब्लग पागल जुनु बर' आगै आं सापर्ट दंखायो जोंहा पागल आगैया जुनु बर'खौ सापर्ट दंखायोनो आरोना खोन्थाहरनायनि थाखाय थेंक इउ जेबोद स्टेटास आब' नोंहा मा ओंख्रि जाखो जोंहा आरोना मैद्रुमोन आगै ओमफ्राय दाउदै एवनायमोन आरोना ओमफ्राय जेरावबो थाङाखै नामा जेबोद आगै पिकनिकफोर जानो आरबि इउटुब चेनेल आं दायो कल खालामगोन दे फेन औ दे जागोन दे जुनु बर' थेंक इउ पागल दंखायोबा जोंहा जुनु बर' आगैया थेंक इउ होनहरदों आरोना ओमफ्राय कबिता दैमारि नै फैलायबाय कबिता पाग्लिया उरां फारांनो आब' थेंक इउ स' माच आगै कबिता फैनायनि थाखाय जोंहा उरां फाराङा फैयाखै सं दिनै मा ओंख्रि जाखो आगै कबिता अननानै खोन्थाहरदोलाय आरबि इउटुब चेनेल अमा बेदरमोन फेन औ अमा बेदरमोन नामा गोथाव आरोना पागल जुनु बर' आगै आं गोसोखां बर'सो औ जोंहा जुनु बर' आगैया मोनथियाखै जानांगौ जुनु बर' सारुक बर' फेन खालामदों जोंहा होनायनि थाखाय अननानै आरो सोरबाफोर लाइक होआखैब्ला खालामना होदो अनन्त थेंक इउ लेबार जोंना जाथ'वाखै आब' दाबो जाथ'वाखै आगै खामानि बेस्थ' जानांगौ बोरमा बेदर फैबायना फैदो जोंहा आगै कबिताया
फुंजा नार्जारि अनन्त क्रिएसन सापर्ट खालामबाय आं फुल वाट्सबो खालामबाय आंनिखौबो खालामदो दे औ जोंहा फुंजा नार्जारिया अनन्त क्रिएसनखौ सापर्ट खालामबायनो आरोना फुल वाट्स खालामनानै बेनिफ्राय बेक खालामनो थाखाय खावलायहरदों औ बिदिनो फुल वाट्स खालामनानै सापर्ट खालाम आरोना अब्लासो वाट्सबो जाबाय सापर्टबो थाबाय आरोना एसपि स्टेटास पागल पागल वेलकाम टु माय चेनेल जोंहा एसपि स्टेटासआ पागल पागलखौ वेलकाम होनहरदों चेनेलाव सापर्ट खालामनो थाखाय कबिता दैमारि जोंहा दालि आलु भाजासो आब' नंगौ नामा आगै दिपालि बर' हाय आब' मा खबर मोजां आगै आंहा थेंकिउ स' माच आगै दिपालि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओमफ्राय नोंसा मा ओंख्रि जाखो आगै दिपालि अननानै खोन्थाहरदो आरोना थ' फैलायबाय खोमा गैलायलालाय थांजोबलायबाय मा जाखो आगैमोन सिरि सिरि जाजोब्बाय सं थांजोब्बाय नामा जा बुरिरि मोनखादां दिनै आंना सजा फैयाखै नामा गैला सं रावबो गैखाया आं बेक खालामबाय दै हेलौ आगैमोन मा जाजोबखो आंना कमेन्टबो नुजाफैलासं ना हरखायाखैसो ना सापर्ट खालामहैदो अननानै सोरबाफोर अनलाइन थानायफोरा अननानै SMS कमेन्ट हरफिनदो आरोना आंनाव श' जाफैयाखै नामा मोनथिला आरो रावबो गैला मा जाजोबखो
कमेन्ट खालामदो। नायबाय थानोसै आं। मानि फुलायनायलाय? मा खामगोन दे इखो? मा खालामगोन इखो? 이 피사야 호기자요. 차네 호기자요. हय ना आंनाव हय नै कमेन्टआ आंनाव स' जाफैयाखै आरोना दासो फैदो खोमा इफोरो नै साला मानो बायदि जायो अबावबा मोनहैबाय नै बेसेबा बुरजा जाफैबाय आं ससेनिफ्राय फरायनोसै आरोना जुनु बर' आगैनिफ्राय कबिता आंजों फेन जादों दे गैयाबा जोंहा जुनु बर' आगैया कबिताखौ फेन जानो थाखाय खावलायहरदोंमोन आरोना थांजोब्बायसो खोमा आरोना आंना नेटआबो स्ल' जादोंमोन ना जेबोद स्टेटास दे सोरबाफोर गोदान दङब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामदो होन्दोंमोन जोंहा जेबोद स्टेटास आगैखौ जाय जाय सापर्ट गैया अन्नानै सापर्ट खालामना होदो आरोना बिटु ब्लग आब'नि चेनेल साबसक्राइब खालाम आब'नि चेनेल साबसक्राइब खालाम गासैबो जोंहा बिटु ब्लगआ आब'नि चेनेल सोरनिखौ होनखौ आं बुजिना मोनासै आरो ना बिटु ब्लग आगैखौ अनन्त क्रियेसन जागोन दे फुंजा नार्जारि जोंहा अनन्त क्रियेसना जागोन दे होनहरदोंमोन आरोना फुंजाखौ रिंकि मोसाहारि नाइस होनहरदों थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय रिंकि मोसाहारि कबिता दैमारि दासो जाखांदों आर बिसार दासो जाखांदों होनदों आरोना जोंहा कबिता दैमारि आगैया तुलुमनि बर' जुनु बर' फुल वाट्स खालामना सापर्ट खालामबाय आंखौबो सापर्ट खालामफिन होनहरदोंमोन जोंहा तुलुमनि बर'आ आरोना जुनु बर'खौहाय फुंजा नार्जारि रिंकि सापर्ट खालामदो प्लिज जोंहा फुंजा नार्जारिया रिंकिखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदोंमोन थांबायना थाङाखै अननानै कमेन्ट खेबसे खेबसे हरफिन आरोना थाङाखैब्ला जुनु बर' रिंकि फेन गैयाब्ला फेन जादो जोंहा जुनु बर'आ रिंकिखौ फेन गैयाब्ला फेन जानो थाखाय खावलायहरदों आरोना रिंकि मोसाहारि आंनि चेनेल सापर्ट खालामदो प्लिज
जोंहा रिंकि मोसाहारिनि चेनेलखौबो जाय जाय सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होब्लानो जाबाय आरो ना। ओमफ्राय एस बि स्टेटास प्लिज सापर्ट मि लोगोफोर अननानै होनना बुंहरदों जोंहा। एस बि स्टेटासखौ जाय जाय सापर्ट खालामाखै अननानै खालामना होदो। कबिता दैमारि जुनु लोगो आं नोंजों लोगो दंखायो जोंहा कबिता गैया जुनुजों लोगो दंखायो होनना खोन्थाहरदो आरो ना। थेंकिउ स' माच आगै खोन्थाहरनायनि थाखाय। एम एस बड' 4K हाय आब' औ हाय आगै मा खबर थेंकिउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। जेपि ब्लग आब' मा ओंख्रि जाखो जोंहा मैद्रु आरो दावदै एवनायमोन आरोना। एस एस स्टेटास हाय आब' दासो आंहा थेंकिउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय एस एस स्टेटास थांजोब्बायसो जानांगौ। आंना कमेन्टआ स' जाफैयाखैमोन आरोना। आर बिस इउटुब चेनेल अके मेडाम दिपालिया जोंनि जे एम आरआव दाबो जइन जायाखै। जोंहा आर बि इउटुब चेनेला दिपालि आगैखौहाय दाबो जे एम आरआव दाबो जइेन जायाखै होननानै बुंहरदों आरो ना। तुलुमनि बर' रिंकि मुसाहारि आंजों फेन गैयाबा फै आंजों होनहरदों। रिंकि मोसाहारि रिंकि मोसाहारि सापर्ट खालाम अबाव थांलायखो ना जुनु बर' खालामबाय आं होनहरदों आरोना रिंकि मोसाहारिया सारुक बर' सिख्लासो नुदों आब' बुरि नुवाखै। सिख्लासो नुदों नामा थेंकिउ आरोना। फुंजा नार्जारि रिंकि सापर्ट खालामदो आंबो खालामगोन। जाफुंजा नार्जारि आगैया सापर्ट खालामदो आंबो खालामगोन होनहरदों आरो ना। बेसेबा बुरजा जाना थाफाबाय कमेन्टआनो आङो दहाय स' जाफैयाखैमोन नालाय। जन लिजा ब्लग दं होनना बुंहरदों कबिता दैमारि अइ तुलुमनि बाथोन मा ओंख्रि जाना फैखो सोंहरदो जोंहा आगै माबाया कबिताया तुलुमनिखौ सारुक दं होनना बुंहरदों जोंहा। जेपि ब्लग लोगोफोर अननानै आंजोंबो लोगोआव फैदो आं थाब थाब फरायनोसै आरोना। एस पि स्टेटास तुलुमनि बर' आंजों सापर्ट दंखायो आंना आंनिजों सापर्ट गैयाब्ला अननानै खालामसो जोंहा एस बि स्टेटासआ तुलुमनि आगैजों सापर्ट दंखायोनो आरोना आरो गैयाब्ला गावखौ खालामनो होनदो। जुनु बर' थेंकिउ रिंकि जोंहा जुनु बर'आ थेंकिउ होनहरदों जो रिंकिखौ। पागल कबिता बोरमा बेदर मा ओंख्रि मा खबर होनहरदों बेदरजों मा ओंख्रि सानलांदों मा खबर सोंहरदों आरोना जोंहा पागल आगैया कबिताखौ। तुलुमनि बर' कबि किपि अनला ओंख्रिमोन जोंहा नोंसालाय जोंहा नै आगैया देनजार ओंख्रि खिथाहरबाय कबिताखौ मा ओंख्रि सोंहरदों ओमफ्राय। जन लिजा ब्लग जुनु बर' मेदाम नोंखौ सापर्ट खालामबाय दे जोंहा जन लिजा ब्लगआ जुनुखौ सापर्ट खालामबाय होनहरदों आरोना। तुलुमनि बर' एस पि स्टेटास जागोन दे होनहरदों रिंकि मोसाहारि फुंजा खालामबाय दे ब्र' होनहरदों। जेपि ब्लग आंबो खालामबाय जुनु बर' आंनिखौबो खालामफिनदो। जुनुनिखौ खालामबायनो आरोना जेपि ब्लगआ ओमफ्राय गावनिखौबो खालामनो थाखाय खावलायहरदों। जुनु बर' थेंकिउ जन लिजा होनहरदों ओमफ्राय एस पि स्टेटास तुलुमनि सापर्ट गैयाब्ला खालामदो अननानै एस पि स्टेटासआ तुलुमनिखौ सापर्ट गैयाब्ला खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना। तुलुमनि बर' एस पि स्टेटास खालामबाय होनना बुंहरदों। जुनु बर' अके जेपि 24नि उनाव खालामगोन दे फेन जाय आंनिखौ खालामदो गासैनिखौबो बेक खालाम जोबगोन औ जोंहा कमेन्ट हरना दोनहरबानो जाबाय आरोना गासिबो बेक खालामफिनजोबगोन उनाव खालामदो। एस पि स्टेटास रिंकि मोसाहारि वेलकाम टु माइ चेनेल होनना बुंहरदों। 24 आवार्सनि उनाव बेक खालामफिनगोन होनहरदों आरोना जाय एस पि स्टेटासआ। जन लिजा ब्लग जुनु बर' वेलकाम होनहरदों एस पि स्टेटास थेंकिउ तुलुमनि होनहरदों तुलुमनि बर' मा जाबाय थाखो आब' होनना बुंहरदों आंहा नेटा प्रब्लेममोन ओमफ्राय आरो माबा स' जाफैयाखैमोन आरोना आंना कमेन्टआ नै दासो बेसेबा गोलाव जाना थाबाय आं दासो फरायबाय दं ओमफ्राय थांजोब्बायसो मानसिफोरा माने रावबानो गैला। तुलुमनि बर' मा जाखो होनहरदोंमोन ना जन लिजा ब्लग मानसिफोरा 24नि उनाव सापर्ट खालामो जे मानोबा आं बेखौ बुजिदिया माने माबा आरोना आंबोथ' मोजां मिथिया जेनेबा मानसिफोर बुंनायसो आरोना आगै ओमफ्राय
माने लोगो लोगो खालामबाथाय सापर्टआ थाया होनना बुङो आरोना नेक्स्ट 24 घन्टानि उनाव खालामबासो सापर्टआ थायो होनना बुङो आरोना माने आनसाबसक्राइब जाफिनो होनना बुङो नंगौना नङा आंबो मोजां मोनथिया आं जास्ट बुंनायफोरखौसो बुंदो आरोना जेपि ब्लग आब' नों मा जायगानि आङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय बरपेटा रडनि आरोना आगै तुलुमनि बर' जन लिजा ब्लग आंजोंबो फेन जाफैदो जोंहा तुलुमनि बर'आ जन लिजा ब्लगखौ फेन जानो थाखाय खावलायहरदों आरोना ओमफ्राय जन लिजा औ दे होनहरदों ओमफ्राय नै गैला एबारबो स' जाफैयाखैसैना कमेन्ट गैखाया मोनथिला आरोना आरो जुदि अनलाइन दंबा अननानै कमेन्ट खालामदोलाय आरोना खालामाखैब्ला आंबो बारा गोबाव थाखाया आं बारा गोबाव थानोनो समखौनो जाखाया आरोना फैनायाबो लेट जाखालायबाय दिनैबो मालाय 4 घन्टा 5 घन्टा थायो आंना 1 घन्टायानो जाया मालाबा आधा घन्टा मालाबा ओरैनो 1 घन्टा जायो आरोना 1 घन्टा फ्रायानो जाया आंना दाबो नै फोथाराव थांबावनांगोसो दसे थाबावनोसै आरोना 3:30 4टासिम थानो हानायबा हामगौमोन आगैमोना अननानै कमेन्ट खालामदो आंनाव दानो एस इउ बर' प्लिज सापर्ट होनना बुंहरदोंमोन नै जोंहा एस इउ बर'आ रावबो गैला नामा आंना कमेन्टआ मा जालायखोनो कमेन्टआनो माबा जाबाय दं आंना जन लिजा ब्लग तुलुमनि बर' फ्रेन्डनि बेदर संनायखौ नायबाय दे जोंहा जन लिजा ब्लगआ तुलुमनि आगैनि फ्रेन्डनि बेदर संनायखौ नायबायनो आरोना ओमफ्राय आंना कमेन्टआ आरो माबा जालायफिनबाय आरोना मा जाबाय थाखो मबाइलाबो माखौ माखौबा रोंलायबो लाङा नालाय आङो आंना चार्जबो गैला ना चार्ज गैयिखायसो जादों मिथिला आरो सापर्टआनो जाफैयाखै चार्जआबो गैला बेटारिल' जाबाय चार्जबो होनो सम मोनासै आं दासो जाबाय जोंहा तुलुमनि आगैया हाइ फ्रेन्ड्स होनहरदों जन लिजा ब्लग तुलुमनि बर' फ्रेन्डनि बेदर बेखौ फरायखांबाय आं एस इउ बर' प्लिज 9 साबसक्राइब दे होनहरदों जोंहा 9ता साबसक्राइब नांगौ नामा आगैनो अननानै जाय जाय एस इउ बर'जों सापर्ट गैया सापर्ट खालामना होदो आरोना जाय जाय सापर्ट खालामा नों नामा थेंकिउ दे होनहरदों आरोना आलु लायनो आलु लायनो नै जोंहा आलु लायनो थांनो नागिरदों फोथाराव जोंसार सरगियारि आंहा दासो सम मोन्दों लाइफआव फैनो औ नंगौ नामा थेंकिउ स' माच आरोना दासो फैब्लाबो मा खबर अननानै खोन्थाहरदो
जनदिजा ब्लग अके एस पि स्टेटास फेन होनहरदो जोंहा बिदि आंना कमेन्टआ सापर्ट जाफैयाखैमोन आरोना आगैमोनना नै थालांदो खोमा सोरनाबा सोरनाबा सनिया ब्लग फैदोंमोन नै हाय आब' कमेन्ट फरायदे मा जाखो होनहरदों आंनाथ' माबा श'आनो जाफैयाखै आरोना गेजेर गेजेर मा जाखोथाय मबाइलाबो चार्जबो गैला कमेन्टआ श' जाफैयाखै आरोना नै दायो फैलायला लायो अके स्पिटासपेन जों सार सरगियारि अफिसार आब'आ बबेनि सोंहरदों आं बाक्सा डिस्ट्रिक्टनि आरोना बरपेटा रड गोग्लैयो एस इउ बर' प्लिज सापर्ट होनहरदों जोंहा एस इउ बर'खौ जाय जाय सापर्ट खालामाखै अननानै सापर्ट खालामना होदो जोंसार सरगियारि मा खबर आब' मोजां आंहा आगै नोंहालाय मा खबर एस इउ बर' दा बाजै प्लिज 9 साबसक्राइब दे जोंहा आगै एस इउ बर'खौ जाय जाय सापर्ट खालामाखै अननानै साबसक्राइब खालामना होदो जोंहा आगैनो 9थाल'सो नांथारगौ जानांगौ 1K जानोना मानो कमेन्टआ आंना श' जाफैला गेजेर गेजेर मा जाबाय दं जोंसार सरगियारि अफिसार आंनाबो मोजां आब' औ एस इउ बर' 200 औ 200 जागोन आरोना अनजना फैदोंमोन नामा अन्जना बर' आंहा दासो आब' सना औ थेंक इउ स' माच अन्जना बर' आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आरोना ए बि ब्लग मा ओंख्रि जाखो आबौ जोंहा मैद्रुसोमोन ओमफ्राय दाउदै एवनायमोन आरोना ना कमेन्टआनो मा श' जाफैला एस इउ बर' दे सापर्ट होनहरदों जोंहा मिक्सार हेल' आब' हाय आगै मा खबर थेंक इउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय एस इउ बर' से सापर्ट जोंहा एस इउ बर' आगैनिखौ जाय जाय सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो अननानै एस इउ बर' आगैनि चेनेलखौ आरोना जाय जाय सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो जोंहा 10 जन दङ ओमफ्राय जाय जाय सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो आरोना
आंना कमेन्टआ मानो फैला? एस पि स्टेटास मिक्सार वेलकाम टु माय चेनेल आं 24 आवार्सनि उनाव बेक हरफिनगोन होनना बुंहरदों। जोंहा एस पि स्टेटासा गैया 24 आवारनि उनाव मिक्सारखौ बेक खालामहरगोन होनदों आरोना। वेलकाम होनहरदों, गावनि चेनेलखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों। ओमफ्राय बेक खालामफिनगोन होनहरदों आरोना। एस पि स्टेटास एस इउ बर'जों सापर्ट जोंहा एस इउ बर' आगैजों सापर्ट खानो आरोना। एस पि स्टेटासा गैया। थेंक इउ स' माच खोन्थाहरनायनि थाखाय। आंना चार्जआ बेटारि ल' जाबाय आरोना, बेखायनो कमेन्टआ डाउन जादों नामा, स' जाफैयाखै थाबनो। चार्ज गैला। अलंबार अफिसियेल हाय बाजै सना होनहरदों। हाय आगै मा खबर? थेंक इउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। जोंहा नै अलंबार आगै फैबाय। अननानै सापर्ट खालामना होदो आरोना, जाय जाय सापर्ट गैया अलंबार आगैखौबो सापर्ट खालामना होदो। ओमफ्राय आंना चार्ज गैला आरोना आगैमोन, चार्जआ जोबथारसिगोन 13ल' जाना दं। चार्ज होनो मोनासै आं दिनै, चार्जखौनो होआसै भिडिअ बानायनानै। अलंबार अफिसियेल मा खबर बाजै? आंहा मोजां दंथ'यो आरोना आगै, नोंहालाय मा खबर? ओमफ्राय थांजोब्बानो नामा आगैमोना? अननानै थाङाखैब्ला कमेन्ट हरलायदो। अलंबार अफिसियेल मोजाङानो आंनाबो, औ आंनाबो मोजां दंथ'यो दे। चेनेल होनहरदों, सापर्ट गैयाबा अननानै सापर्ट खालामलायदो आरोना नोंसोरो। एस पि स्टेटास आं 24 आवार्सनि उनाव बेक हरफिनगोन होनना बुंहरदों। जोंहा एस पि स्टेटासा गैया। एस इउ बर' र' बाजै होनहरदों। जोंहा एस इउ बर'आ गैया, र' होनहरदों आरोना। जोंना बेटारि वार्निं होबाय दं आरोना, चार्ज गैला नालाय। 10% ल'थारसै आरो जोबथारसिगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोबना होबाथाय आं एख' बुंनो हाला आरोना। ओमफ्राय आं जोब्बायबा जोब्बायखौनो सानना लादो आरोना। ओमफ्राय नै मबाइलाबो चार्ज गैला नालाय बिदिनो बोरैबा जाबाय। ओमफ्राय आं गासैनिसिमबो थेंक इउ स' माच होखाबाय आरोना, थांबाथाय थांबाय।
बयनिसिमबो आंनि लाइफ स्ट्रिमाव दसे समब्लाबो हेफाजाब होनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरोना गासैनिसिमबो। ओमफ्राय नै मबाइलाबो जाला चार्ज गैला नालाय। होमबा आं दोनथ'नोसै नामा आगैमोनसिम थेंक इउ स' माच आरोना गाबोनो सम जाब्लाथाय फैफिनसिगोन। दायो नै चार्ज गैथारला एकदम मबाइला बोरैबा जाबाय आरोना आगैमोन। थेंक इउ स' माच बयनिसिमबो आगैमोननि थाखाय फैनायनि थाखाय। होमबा आं दोननोसै आरोना बाय बाय होनोसै बाय बाय। खेबसे खेबसे बाय बाय हरदो दे सोरबाफोर दङब्ला आरोना। थांखाजोब्बायबो नै रावबो गैला दां आरोना सानैल'खासै नै। अननानै सानैया बाय बाय हरदो खेबसे खेबसे आरोना हरजागोनदां। नेनानै दङ आरोना आङो कमेन्ट फैगोन खोमा होननानै। गैलास' आंना कमेन्टआबो स' जाफैला माबा जाजोब्बाय ना मबाइलनि थाखायनो जाबाय खोमा। मोनाखाबायबो आरोना मोनाखाबायबो नालाय। वान आवार जाखासिगौमोन आरोना आंना आरो 2 मिनिट नांखाबावगौमोन ना 2 मिनिटखौ थाथारनोसै नामा आं। आगैमोनहा 2 मिनिटखौ थाथारदो आरोना। गैला नै कमेन्टआबो स' जाफैलासं मा जाखोथाय। दङना गैला एस इउ बर' थांबायसोदां। थांबायसो बायदि मोनदां। गैला नै जाला मबाइलानो जाला। 9% ल'थारसै। गैथारला आरोना। नै अलंबार हरदोंमोन बाय बाजै सना औ बाय बाय आरोना आगै थेंक इउ स' माच अलंबार आगै फैनायनि थाखाय। जोब्बाय आंबो दोननोसै। एस इउ आबो थांबाय नामा थाङाखैब्ला कमेन्ट हरदो आरोना मोनसे एस इउ आगै थांबाय नामा। अननानै कमेन्ट हरदो ओमफ्राय लाइक होआखैबा लाइक होनानै गालांदो आरोना थेंक इउ स' माच। बयनिसिमबो आंबो दोननोसै आरोना लाइक होआखैब्ला अननानै लाइक होनानै गालांदो। आंना माने चार्ज गैला थाबावनो हागौमोन दसे चार्ज गैला आरोना। जोंहा बाय हरबाय अलंबार आगैया बाय बाय। चार्ज गैथारला आंना दोननोसै अब्ला बयनिसिमबो बाय बाय। लाभ इउ अल दोनबाय आं दै। गाबोन सम जाब्लाथाय फैफिनसिगोन माने आगैमोनाबो फैफिनब्लानो जाबाय आरोना सम मोनोब्ला आं फैयोब्लाथाय।